हेलौ लोगोफोर आंनि गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। लोगोफोर जोंहा नै गामियाव आथिमंगल दङ, बेहाय मैगं हानो थांनो नागिरदों। बेखौनो नाजानोसै देखायनो, एसे देखायनो हागोन ना हाया? होलाय बाबास नै दिबुगाबो मैगं हानो थांग्रोसै। नेगासिनो थासै लोगो। मोनफैबाय नै लोगोफोर आथिमंगलाव। सिङाव हाबनोसै। मा ओंख्रि मोनजाखो? Ini lapor. Tahu mesti lapor dia. Masa sulit. Umur lapor apa saja ya? Sabar. Oh, biar nasi. Nak aku dah mulu saja. Tahu dong, tahu. मैगं हाबाय नै लोगोफोर, टमेट' आथिमंगलाव। नै लोगोफोर आथिमंगलनि ना सायग्राफ्रा ना सायदों। दैयाव टमेट' सुफैदों लोगोफोर। दै खाथिना आरामथार, दै खाथिखाय मैगं एरि सुनो। नाखौबो दै सेरावनो सायदों। हौवा गोदाना खनायाव नुब्लिब्लिल' नुहुरबाय। बै हौवा गोदाननि फैफानाय लोगोफोर। ओमफ्राय नैबे कफि बानायग्रा। ओंखाम जाबाय नै जोंना बिजावजालिफ्रा। जानायफ्रावथ' आसोलखासो।
जोंहाबो जाबाय लोगोफोर थांसै जाखांनानै जोंहा दिबु गाजि मोसाबाय मेंसिगोन बियो मोसाखांनानै बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसैमोन उननि भिडिअ' लोगो मोनफिनसिगोन बाय बाय